गिबियाव आफा इसोर प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ हामबाय होनो लोगोसेयै आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव नोंथांमोन बयखौबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै बरायनानै लानाय जाबाय। लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै दिनैनि बे फुंबिलि समाव रोजा रोजा हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दिनै मोजाङैनो दङ। बेबायदिनो जोङो इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जोङो प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ जों बाख्नायबाय थानो हाथों। आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों नोंथांमोना इसोरनि गाहाम रादाब, इसोरनि शास्त्र, बाइबेलनि खोथा सोलोंनो मोनगासिनो दङ आरो आंबो सोलोंगासिनो दङ आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजोंनो। दिनैबो आरोबाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय, जाय भिडिअनि गेजेरजों आरोबाव दिनै इसोरनि गाहाम बाथ्रा सोलोंनो मोनबावगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायनो थाखाय आं नोंथांमोन बयखौबो खावलायबाय, जाहाथे दिनैनि बे भिडिअनि मेइन थांखिखौ नोंथांमोना बुजिनानै मोननो हायो। दिनैहाय जोङो सावरायगोन इसोरनि बिसा हौवा। इसोरनि बिसा हौवाया सोर? इसोरनि बिसा हौवाया सोर? बेखौ नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन आरो आंबो बाइबेलनि गेजेरजों जोङो जयैनो मिथिनानै लागोन आरो सोलोंज्लायगोन। जोङो बाइबेलाव गोथार शास्त्र नायनि, जहननि 3 आयदा 16 पदखौ जोङो फरायनानै नायनि। बेहाय बुंदों, बियो गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ ओरैनो होबाय, बिखौ फोथायग्रा साफ्रोमबो हफायै बादि आरो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि। मा होननानै बुंदों? बियो गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ ओरैनो होबाय, बिखौ फोथायग्रा साफ्रोमबो हफायै बादि आरो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि। सोरो गावनि सासेल' बिसा हौवा सारिजानाय बिसा हौवाखौ बियो ओरैनो होखो? जे बिफा इसोर, इसोरखौ बुंनाय जादोंहाय जे इसोरा गावहा सासेल' बिसा हौवा दंमोननो, जाय बिसा हौवाखौ बियो संसाराव थिनहरबाय आरो बे संसाराव जोनोम जाहोबाय आरो जोनोम जानायनि उनाव बिखौ एखथियार होदों जे गोथांखौ होनो हाग्रा बे सासेल' सारिजानाय बिसा हौवाया जाहैबाय गोथांनि बिगोमा। आरो जाय मानसिफ्रा बे सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ फोथायो बियो जे गोथांखौ मोननो हायो होननानै बाइबेलाव बुंदों। बियो सोर? दानिया बे सासेल' सारिजानाय बिसा हौवाया सोर? बे सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ बियो इसोरा संसाराव ओरैनो हरदों, जेबो दाम गैयाजासे ओरैनो बियो हरदों। आरो बे दाम होनाङि सासेल' बिसा हौवाखौ जायहा फोथायो आरो बासायगिरि होननानै नाजावनानै लायो, बिसोरो गोथांखौ मोननाय बादि होननानै बाइबेल शास्त्रआव बुंदों। आरो बे सासेल' सारिजानाय बिसा हौवाया सोर? जों दानिया बेखौ मिथिनाया जोबोद गोनांथि दं। जे बाइबेलाव बुंदों गोथांखौ मोननाय बायदि होननानै बुंदों। दानिया गोथाङा मा बुस्थु? गोथाङा जाहैबाय जे बे संसाराव थानाय मोनफ्रोमबो जे जिउ जिरादफ्रानो जोरथाय नङा। जेरै मुवा बेसादफोरानो जा आरो बेबायदिनो दंफां लाइफां, जिउ गोनांफोर जिबिफोरानो जा, गासैबो बे बुहुमाव थानायफ्रा जोरथाय नङा आरो लास्टिं नङा। बे जाहैबाय गोथां नङा। जेरै बिफां लाइफांफ्रा फिसानिफ्राय बियो देरो, जौवो, बेबायदिनो बोराय जानानै बियो थैयो। आरो मानसियाबो जोनोम जानायनि उनाव बियो देरो, लावो, बियो बोराय जानानै बियो थैयो। सोरबा सासेनियाव बेमार आजारजों ससेयावनो थैलाङो। बेबायदिनो बे बुहुमाव मोनफ्रोमबो जिराद, मोनफ्रोमबो जिउफ्रा रावबो जोरथाय नङा। माने जाहोना जाहैबाय गोथां नङा। बेनिखायनो बे दंफां लाइफां जिउ जिरादनि खोथाया बाद दोन, जे जिबनि खोथाखौ जोङो बुंनि, जे जों मानसिनि लाइफनि खोथाखौ जोङो बुंनि, जे जों मानसिनि लाइफआबो जोरथाय नङा। दा जोरथाय नङिखाय जोङो उन्दैनिफ्राय देरनानै लावनानै जोङो ससेयाव जोङो थैनांगौ जायो। मोदोम हिसाबै जोङो थैनांगौ जायो। मानोना बे संसाराव जोनोम जायोब्ला मानसिया थैखानो नांगौ। बेनिखायनो बेयो जोरथाय नङा। जाहोना जाहैबाय गोथां नङा। बेनिखायनो जोरथाय नङा। बिनि उनाव जोंनि मोदोमा थैखांनायनि उनाव जोंहा मोनसे आत्मा, जायखौ सोल एन्ड स्पिरिट होननानै बुंनाय जायो। बेयो जाहैबाय बे सोल एन्ड स्पिरिटआ मोनसे समाव जे
खननैनि थैनायाव गोग्लैनांगोन। जे मोदोमाव थैनाया जाहैबाय मोनसे थैनाय आरो बे सोल एन्ड स्पिरिटआबो मोनसे समाव खननैनि थैनायाव गोग्लैनांगोन। बेनिखायनो बे खननैनि थैनायाव गोग्लैनांगोनखाय मानसिनि जिउआबो जोरथाय नङा, सोल एन्ड स्पिरिटआबो जोरथाय नङा। बेनिखायनो बिखौ जोरथाय खालामनो थाखाय एबा अमर खालामनो थाखाय एबा एभारलास्टिं लाइफ खालामनो थाखाय जों मानसिनो गोथांनि गोनांथि दङ। गोथांनि गोनांथि दङ। जाय गोथांखौ नोंथाङा नाजावनानै लायोब्ला अब्ला नोंथांनि जिउआ सोल एन्ड स्पिरिटआ थैनायनि उनावबो जोरथाय दङ, एभारलास्टिं लाइफ दङ। बेनिखायनो बे एभारलास्टिं लाइफआनो जाहैबाय गोथां। बे गोथांनि बिगुमाया जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। बेनिखायनो बाइबेलाव बुंदों जे गोथांखौ मोननाय बायदि जों मानसि माहारिफ्रा गोथांखौ मोननाय बायदि इसोरा गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ बे संसाराव थिनहरदों, जायनि गेजेरजों सुबुं मानसिफ्रा बुहुमनि गासै मानसिफ्रा गोथांखौ मोननाय बायदि। बे गोथांखौ आंनोल' नाङा, नोंथांनोल' नाङा, बुहुमनि गासै सुबुंनो नांगौ। खानायानो जा, लेंग्रायानो जा, बबायानो जा, गोरिबानो जा, धोनियानो जा, साफ्रोमनोबो बे गोथांखौ नांगौ। बेनिखायनो गोथांखौ नांगौ जायोब्ला सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ जोंनो नांथारगोन। मानोना बे सासेल' सारिजानाय बिसा हौवानि गेजेरजोंसो इसोरा बे गोथांखौ होनो हानायनि एक्सेसखौ होनाय जादों। आरो जहननि 22:36 सिरियाव बेबायदि बुंदों, नाथाय बेफोरो लिरजाबाय जिसुआ ख्रिस्ट' इसोरनि बिसा हौवा होननानै नोंसोरो बिसास खालामनाय बादि आरो नोंसोरो बिखौ बिसास खालामनानै गोथांखौ मोननाय बादि। जे बे जिसुआनो ख्रिस्ट' आरो बे जिसुआनो गोथांनि बिगोमा आरो बे गोथांनि बिगोमा जिसु ख्रिस्ट'खौ गावनि सासेल' फिसा हौवा महरै बे संसाराव हरनाय जादों। जों बे बाइबेल सिरिनि गेजेरजों आरो मोनबावबाय जे बे बिसा हौवाखौ, इसोरनि बिसा हौवाखौ बे इसोरनि बिसा हौवाखौ जायफोरा फोथायो बेनो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन, जोबनो गैयै गोथांखौ मोनो होननानै जों बाइबेलाव रोखायै मोनबाय, बाइबेल शास्त्रआव रोखायै मोनबाय। जुदि नोंथाङा बे बाथ्राखौ फोथायनो हाबायब्ला आरो बेखौ गावनि बासायगिरि, गोथांनि बिगोमा होननानै नोंथाङा जुदि नाजावनो हायोब्ला आरो बिसास खालामनो हायोब्ला, बे बिसास खालामनायानो आरो नाजावनायानो जे नोंनि लागै गोथांखौ लाबोगोन। बेवहाय नोंथाङा जेबो थाखा फैसा बेसेन नोंथाङा होनो गोनां गैया। बियो जाहैबाय इसोरनिफ्रायनो ओरैनो हरनाय दान आरो बे दानखौ नोंथाङा नाजावनानै लानांगोन आरो नोंथाङा बिसास खालामनांगोन जे बेनो आंनि गोथांनि बिगोमा आरो आंखौ थैनायनिफ्राय बासायगिरि आरो एभारलास्टिं लाइफखौ होग्रा होननानै नोंथाङा बिसास खालामनो हानांगोन। अब्ला नोंथाङा नोंथांनि लाइफआव गोथांखौ मोनबाय। जुदि नोंथाङा बिसास खालामनो हायाब्ला नोंथाङा मोननाय नङा, बे नोंथांनि खोथा। जे जोङो मिथिबाय, जोङो बाइबेल सिरिनिफ्राय जे गोथांनि बिगोमाखौ आरो इसोरनि बिसा हौवाखौ, अब्ला नोंथाङा मिथिबायब्ला फोथायैया नोंथांनि आखायाव, फोथायनाया नोंथांनि आरो गोथांखौ नाजावना लानायाबो नोंथांनि आखायावनो दङ। जोङो बाइबेल सिरि मोनसे फरायबावनि, बेयो जाहैबाय माथाइनि लिरनाय 3:17 सिरिखौ जोङो फरायनानै नायनि। बेहाय मा लिरदों? आरो नख्रांनिफ्राय बेबादि फंसे राव ओंखारदों, बेनो आंनि अनजाग्रा बिसा हौवा, बेखौनो हामजायो आं। बे माथाइनि 3:17 सिरियाव लिरजानाय बाथ्राया जाहैबाय इसोरनिनो बाथ्रा। जेब्ला समाव जिसु ख्रिस्ट'आ जहनजों बेप्तिस्मा लाजादोंमोन, बेप्तिस्मा लानाय समाव जिसु ख्रिस्ट'नियाव मोनसे सोमोनांथाव बेबायदिनो सिनफोर फैदोंमोन। जे अख्रांनिफ्राय जे फारौ, जायखौ हलि स्पिरिटनि सिम्बलजों दिन्थिनाय जायो, बे जिसु ख्रिस्ट'नियाव फैदोंमोन। आरो बेबायदिनो लोगोसे मोनसे सोदोब फैबावदोंमोन, जाय सोदोबखौ बुंदों जे आंनि अनजाग्रा फिसा हौवा होननानै जों दानि बाइबेलाव फरायबाय। आरो बे इसोरनिफ्राय फैनाय रावखौ बिसोरो खोनादोंमोन, बेनो आंनि अनजाग्रा बिसा हौवा, बेखौनो हामजायो आं होननाय बे अख्रांनिफ्राय सोरगोनिफ्राय फैनाय रावखौ बिसोर खोनादोंमोन।
जे बिनिफ्राय जोङो मिन्थिनो हायो दे इसोरा जिसु ख्रिस्टखौ थारैनो बे संसाराव गावनि बिसा हौवा महरै थिनहरमारदों। जाय बिसा हौवानो इसोरा एखथियार होदों जे सुबुं माहारिनो गोथांखौ होनो थाखाय। बेनिखायनो बे एखथियार गोनां जिसु ख्रिस्ट सुबुं माहारिनो गोथांखौ होनो हाग्रा एखथियार गोनां जिसु ख्रिस्टखौ सोरबाफोर सुबुङा बे बुहुमाव थानाय समाव जुदि गावनि गोथांनि बिगुमा बासायगिरि होननानै फोथायोब्ला नाजावनो हायोब्ला बिथांमोनहा थैनायनि उनावबो गावनि सोल एन्ड स्पिरिटनि एभारलास्टिं लाइफनि थाखाय नोंथाङा गोथांखौ मोनबाय होननानै जोङो बिसास खालामनो हायो। मानोना शास्त्रआ जोंनो रोखायै फोरमायो। बेनिखायनो जे गोथांखौ नाजावनानै लानाय लायैया नोंथांनि खोथा आरो आंनि खोथा। इसोरा साफ्रोमखौबो अनो आरो साफ्रोमखौबो बियो बासायनो थाखाय जिसु ख्रिस्टखौ बासायगिरि महरै बे संसाराव हरबाय आरो गोथांनि बिगुमा महरै बे संसाराव हरबाय। बेनिखायनो साफ्रोमहाबो बे गोथांखौ नाजावना लानायनि गोनांथि दं आरो गोथांखौ जोंनो गोनांथिथार दं। नङाब्ला जोंनि बे मोदोम आरो लाइफआ एभारलास्टिं नङा। बेनिखायनो नोंथाङा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों सासेल' बिसा हौवानि गेजेरजों गावनि लाइफखौ एभारलास्टिं खालामनानै लानो हायो। आरो नोंथांनि जिउखौ एभारलास्टिं एबा जोबनो गैयै गोथां जिउ खालामना लानाया बेयो आंनि दायथ' नङा। नोंथांनि थाखाय नोंथांनि जिउखौ एभारलास्टिं एबा जोरथाय खालामना लानाया नोंथांनिनो दायथ', बियो आंनि दायथ' नङा। आंनि जिउखौ गोथां एभारलास्टिं लाइफ, अरायनि थाखाय गोथां लाइफ खालामना लानाया आंनि दायथ'। नाथाय सोरबाया सोरनिबा दायथ' लानानै बेखौ मावनो हाया। सोरनिबा जिउखौ बियो एभारलास्टिं लाइफ होनो हाया आरो सोरबाया आंनि जिउखौ बियो एभारलास्टिं लाइफ होनो हाया। जे आङो जिसु ख्रिस्टखौ फोथायनायजोंल' आङो एभारलास्टिं लाइफखौ मोननो हागोन। नोंथाङाबो जिसु ख्रिस्टखौ फोथायनायजोंल' नोंथाङाबो एभारलास्टिं लाइफखौल' खालामना लानो हागोन। बेयो जाहैबाय नोंथांनि आखायाव आरो बेयो जाहैबाय आंनि आखायाव। आंनि थाखाय आंनि आखायाव, नोंथांनि थाखाय नोंथांनि आखायाव। जुदि नोंथाङा बेखौ सानफ्लांनो रोङाखैब्ला थैनायनि उनाव नोंथाङा जे एभारलास्टिं लाइफखौ मोननाय नङा। आंबो आंनि मोदोमनि थैनायनि उनाव आङो एभारलास्टिं लाइफखौ मोननाय नङा। जुदि एभारलास्टिं लाइफखौ मोननो हाया आङो, नोंथाङाबो एभारलास्टिं जुदि लाइफखौ मोननो हाया, अब्ला बियो जोंबाय थानाय अरगेङाव जागोन। नोंथांनि थाखाय आंनि थाखाय जोंबाय थानाय अरगेङाव जागोन, जायखौ बाइबेलाव हेल एबा नोरोग होननानै बुंनाय जादों। आंनि लोगो नोंथांमोन, आं बारा गोबाव खालामनो सानासै। आं दिनै बेखिनि बिबुंथिनि गेजेरजोंनो दिनै बे मेसेजखौ फोजोबनो लाबाय। नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालामदो, जाहाथे गुबुनाबो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै गावनि लाइफखौ एभारलास्टिं लाइफखौ खालामनानै लानो हायो। आरो नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानै दिनैसो नुसनदोंब्ला, चेनेलाव गोदानै दिनैसो फैदोंब्ला, चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा बयनिबो सिगां नुनो मोनो आरो इसोरनि बाथ्राखौ सोलोंबाय थानो हायो। जों बयबो सोलोंज्लायनानै लानो हायो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।